जाबायना खौरांगिरि लोगोफोर गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ दिनैनि बे खौरां मेलावहाय खौरां बिजोंफोरनि मेलावहाय नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनि दिना जोंनि बड'लेण्डनि थाखाय जोबोद मोनसे जारिमिनारि दिन, जोबोद रंजानायनि दिन, जोबोद मोनसे खुसिनि दिन जे जोङो जारिमिनाव माब्लाबाबो साथाम मेम्बार अफ पार्लियामेन्ट जोंनि बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय मोनबोफेराखैमोन। गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड ओनसोलाव जोङो साथाम मेम्बार अफ पार्लियामेन्ट मोननो हादों। सानै मेम्बार अफ पार्लियामेन्ट राज्यसभा, सासे मेम्बार अफ पार्लियामेन्ट लकसभा। जोङो मैया इउपिपिएल हान्जानि मानगोनां आफादगिरि आरो आगुनि जोंनि बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथांनि नमिनेसनखौहाय मोनथाम हान्जाजों ज' जानानै इउपिपिएल, एजिपि आरो एआइइउडिएफ मोनथाम हान्जाजों ज' जानानै जोङो नमिनेसनखौ होदोंमोन मैया। दिनै स्क्रुटिनि दिन दङमोन। स्क्रुटिनि दिनै जाखांग्रोमोनानो जोंनो जे जायफोर प्रेसाइडिं अफिसार दङमोन बे प्रेसाइडिं अफिसारा खोन्थादों जे जोंहा रावबो कन्टेस्ट गैया। कन्टेस्ट गैयैनि थाखाय जोंनि प्रमद बर' बिथाङा आनकन्टेस्ट भाबै दिनै देरहानानै राज्य सभानि सासे एमपि जानो हाबाय होननानै बिथाङा फोरमायहरदों। गतिके जोङो दिनै जोबोद रंजादों, जोबोद जोङो खुसि जादों आरो जोङो बे सानखौ मोनसे सनानि हांखोजों लिरनानै थासिगोन बड'लेण्डनि जारिमिनाव होननानै जों सानदों। दा साथाम मेम्बार अफ पार्लियामेन्टआ जोंनि पार्लियामेन्टआव थांनानै गिबि एजेन्डायानो जागोन जों 125थि संबिजिरनि सोदांनाय। 125थि संबिजिरनि सोदांनायाव मा दङ? बेयावहाय मोननै संबिजिरनि आर्टिकेलखौ सोदांनांगौ दङ। गिबि आर्टिकेलानो जाबाय 280 भारत संबिजिरनि 280 दफानि गेजेरजोंहाय केन्द्रीय सरकार, मिरु सरकार एबा रायजो सरकारनि गेजेराव रां बावजाखौ राननाय जायो, रां रुफाखौ राननाय जायो। गतिके दिनैनि थारिखआव सेन्ट्रेल फाइनान्स कमिसन आरो स्टेट फाइनान्स कमिसनखौहाय आर्टिकेल 280 नि गेजेरजों दानाय जायो। कुनु अट'नमास काउन्सिलनि थाखायहाय आर्टिकेल 280 आवहाय दिनैहाय कुनु स्कपआनो गैया। बेनि गेजेरजों अट'नमास काउन्सिलाव रां फैनायनि कुनु स्कप गैया। गतिके दिनै आर्टिकेल 280 खौ जुदि एमेन्डमेन्ट खालामोबा 125थि संबिजिर सोदांनायनि गेजेरजों, अब्ला जोंनि आसामनि थांनाय बोसोरनि बाजेटआ गासै 2,40,000 कौटिमोन। 2,40,000 कौटिनि जोंनि सुबुं सानखोआ, जोंनि बड'लेण्डनि सुबुं सानखोआ जिहेतु 12निफ्राय 13%, गतिके जोंनि राङाबो 12निफ्राय 13% फैयोब्ला फ्राय जोंहा 30,000 कौटिसो रां जों मोनो बड'लेण्डआ। खिन्थु थांनाय बोसोरसिमाव जोङो बेथनजों लोगोसे आरो डेभेलपमेन्टनि राङा गासै 3,500 कौटिसोल' जों मोनदों। जौगानायनि हाबाफारिनि थाखाय एसअपिडि आवहाय जोङो मात्र 1,100 कौटिल' जों मोननो हादों। होनब्ला जों साननो हायो जे 30,000 कौटि मोननांगौ दङमोन, नाथाय जों मोनबाय बेसेबां? 1,100 कौटि। गतिके जोङो आर्टिकेल 280 नि 125 एमेन्डमेन्ट जायोब्ला अब्ला जोंनावहाय गोबां रांफोर फैगोन आरो गोबां जोंनि गेजेराव जौगानाय फैगोन। नैथि जोंहा मुलाम्फाया जाहैबाय 200 आर्टिकेल 280 एमेन्डमेन्टआ जागोन। 125 एमेन्डमेन्टनि गेजेरजों जोंनि 40था जे बियाब दङ बिटिआरआव दिनै 40थानिफ्राय 60 बियाब जागोन। 60 बिजाब जानाय लोगो लोगो जोंनि बड'लेण्डआव 22था जाथि जनगोष्ठी दङ। बे 22था जाथि जनगोष्ठीफ्रा बयबो जोंनि बिटिआरनि एसेम्ब्लियाव बाहागो लानो हागोन। बिटिआरनि जे बिसायख'थि बेयाव बाहागो लानो हागोन आरो बयबो समान मोनथाय मोनगोन होननानै आङो फोथायो। गतिके साथामबो मेम्बार अफ पार्लियामेन्टआ थांनानै 125 एमेन्डमेन्टखौ पार्लियामेन्टआव पास खालामहोनायानो जोंनि गिबि थांखि। दा आङो जोंनि जे बिजाथि प्रमद बर' बिथांखौ जे दिनैहाय आसाम गण परिषद आरो एआइइउडिएफनि एमएलएफ्रा प्रप'जार हिसाबै साइन खालामनानै बिथांमोना जे नमिनेसन साबमिट खालामखांनायनि उनाव दिनै बिसायख'थि जायालासेनो आनकन्टेस्ट भाबै देरहालांनायनि थाखाय आं गिबि गिबियावनो एजिपि आरो एआइइउडिएफ हान्जानिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों। लोगोसेयैनो जोंनि कंग्रेस पार्टी आरो बिजेपि पार्टी मोन्नैबो हान्जाखौहाय
बिथांमोना केन्डिडेट फसंथेयैनि थाखाय कन्टेस्ट खालामैनि थाखाय जोंखौ खुनु अपोज खालामालासेनो देरहाहोनो खाबु होनायनि थाखाय कंग्रेस हान्जा आरो बिजेपि हान्जा मोन्नैबो हान्जाखौनो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों। लोगोसे आं साबायखर बावबावनो लुबैदों जोंनि बड'लेण्डनिनो हान्जा बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बिथांमोनाबो बिजाथि फसङालासे जोंनि इपिपिएलनि हान्जाखौ जे देरहाहोदों बेनि थाखाय आङो बिपिएफ हान्जानि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनिसिमबो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों। केबिनेट मिनिस्टार मोननाय मोनैनि प्रसेसा सम थागोन दा जिहेतु बिसायख'थिनि बोथोर बिसायख'थि जोबखांनायनि उनावसो बेफोरखौ सावरायनाय जागोन गतिके जोंनि प्रमद बर' सेन्ट्रेल माने मिनिस्टार मोनगोन ना मोना हान्जायाव जोंनि बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय दिनैसिम सासेबो बेबायदि सेन्ट्रेल मिनिस्टार मोनफेराखै गतिके बोरैबाफोर जुदि सासे सेन्ट्रेल मिनिस्टार मोनोबा जों वार्कारफोर हिसाबै हान्जानि वार्कार आरो बड'लेण्ड ओनसोलनि सासे रायजो नोगोरारि जानानै आङो जोबोद गोजोननाय मोनगोन। फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थियावहाय जोङो माने इन्डिया एनडिए बेबायदि जेबो सानथ'वाखै जोंहा 15टा समस्ति दङ बिटिआरआवहाय 15टा समस्तियावनो जोंनि मावथिफ्रा गोख्रोङै हाबा मावबाय थादों नोंथांमोना नुदों बहाबा दिनै मटर साइकेल रेलि जागासिनो दङ बहाबा आथिंजों हान्जा सुरनाय जागासिनो दङ दा कार रेलिबो जाखांबाय आरो जोंनि ओनसोलनि बड'लेण्ड ओनसोलनि माइनरिटि रायजो राजाफोरनि गेजेराव माने गोसो जै खालामनो थाखाय जोंनि लाइमोन गांखंनि दैदेननायावहाय माने सल' बिटिसि पालटाय सासा सासिर बारि जाय होननाय अभियानबो नोंथांमोना नुनो मोनदों दा जोङो बिसायख'थिनि सिगां गोबां खस्थ' खालामनानै खामानि मावगासिनो दङ दा 15टा बिजाबावबो जोंहा गासैबो केन्डिडेटआ अलमस्ट जोंहा फाइनाल आरो रेडि जानानै दङ आरो जोङो बिटिआरनि बायजोआवबो फ्राय 12टासो समस्तियावहाय जोङो प्रिपेरेसन खालामबाय थादों मोनबा 6टा समस्तियावथ' जोंहा केन्डिडेटफ्रानो जोंहा अलमस्ट फाइनाल स्टेजाव सहैनानै दङ गतिके जोङो राजखान्थि हान्जा हिसाबै जिहेतु बिसायख'थिखौ गेलेखागोन दा जों गेलेनाय समाव जोंखौ इन्डियाया मदद होफैयो ना एनडिएआ मदद होफैयो बे बिथांमोननिसो बाथ्रा जागोन। जिहेतु बिसायख'थिनि डेटखौनो दाबो फोसावाखै बिसायख'थिया माब्ला जागोन बेखौनो जों मिथिथ'वा गतिके जोंनि केन्डिडेटनि लिस्टआ रेडि जादोंबाबो जोङो फोसावथ'वा जोङो बिदिनो सप्ता खनसे 10 दिनसो सम लाबावगोन केन्डिडेटनि लिस्टखौ फोसावनो थाखाय नाथाय जोंनि केन्डिडेटनि लिस्टआ अलरेडि रेडि जानानै दं। थेंक इउ।